बिनि लोगोफोरा बुंहरसिगोन आरो दा माने जाम्बा बेबायदि हिनजावजों बेबायदि बाथ्रा बुंजाबाय नों भिडिअआव दामनांगौलै जोसिनांगौलै बुसिनांगौलै नै बेबायदि फना बिनियाव थांसिगोन आरो दा मानो मोखां नायबाय थाखो बिदि अब्ला बिनि थैया गोदौसिगोन मा रियेल फट'खा बे नुदोंना नुवाखै रियेल फट'खा बे ओमफ्राय बेखौ इडिट बानायबाय सोरनि आखल जाखो बियो सोरनि नोंसोर मासिबां गाज्रिखौ नागिरो माने रसमानि दाबो गाज्रि भिडिअ गाज्रि भाइराल फट' फैयासै नालाय लोगोफोर नोंथांमोननिसिम आरोबाव माने रसमा ब्रह्मनिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाबोदों आरोना रसमा ब्रह्मआ मोनसे आपडेट भिडिअ होफिनदों गोदान क्लियारिफिकेसन भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै लाबानो मिथिनानै मोनो आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायग्रोनानै लादो आरो आं बे भिडिअआव बुंबावबाय मानो होनबा बे सिगांनि भिडिअखौ नुनानै बिसोरनि थैया गोदौसिगोन दा गोदौसिगोन माने बेथ' हारसिङै सोलिनो हाया बे गावनि खोथा बायदि बियो थांनो हाखाया नालाय सोरनिबा साहारा मोनाबा सोरनिबा खोथा मोनाबा बिनि लोगोफोरा बुंहरसिगोन आरो दा माने जाम्बा बेबायदि हिनजावजों बेबायदि बाथ्रा बुंजाबाय नों भिडिअआव दामनांगौलै जोसिनांगौलै बुसिनांगौलै नै बेबायदि फना बिनियाव थांसिगोन आरो दा मानो मोखां नायबाय थाखो बिदि अब्ला बिनि थैया गोदौसिगोन मा दे होमबालाय रायजो लेंसै समाज लेंसै बेयाव नोंसिनि समाजा सोलिला आं सम होदोंमोन जेब्ला समनिफ्राय आं न'आव फैदोंमोन होमबाना नोंसोरखौ आखाइ खबजोबनानै समाज गावबुरा नोंखौबो आखाइ खबजोबनानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन आंखौ बु साजा हो मा खालामो खालाम आंखौ नोंसिनि गोसो बायदि आंखौ साजा हो आंनि गोसो बायदि नङा नोंसिनि गोसो बायदि आं नोंसिनो हगारना होदोंमोन आंनि बिखुंखौ आं लामनानै होदोंमोन बु मा खालामो गोसो खालाम सेन्देल माला गानहोयोना खानाय थख्ला खालामोना समाजाव गोसो बायदि जोग्लियो बुग्लि होमबाबो आंखौ खेबसे समाजजों रायज्लायनानै थाल्ला खालाम होननानै आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदों गावबुराखौबो आं रिकुवेस्ट खालामदों बे आफाजोंथ' आं रायज्लायदों दा बे आफाजों रायज्लायनाया रेकर्ड दंजोबो आं दाबो भिडिअ बानायनायनि सिगां रायज्लायदों खोनासंनो हागोन बिसोर जेबो रायज्लायमारासैना माथो खोन्थायाखै जेबो जाबाय दे माथो खालामबावनो रायज्लायाबा गावसोर जेबो खोन्थायासैबालाय खोन्थायाखै आं भिडिअ बानायनो नागिरदों नालाय ओंखायनो खेबसे नोंनाव फन हरस्राबावबाय आं रायज्लायनानै दोनदों खोमा फुजानि थारिखफोर डेटफोर रायज्लायनो होननानै साननानै नोंनाव सोंहरबावबाय आं खोन्थायाखै माथो जेबो दा नोंसोरथ' बिनि खोथा मोनाबा जेबो खालामनो हाया जाहैबाय जों रायजोफ्राथ' गार्जेनफोर नङाबाथ' मारै खालामनो जेबो नङा दे माथो खालामबावनो दा आं भिडिअआव बुंना होनसै नोंसोरजों रायज्लायनाय मानायखौबो खोन्थानानै होनसां रिकुवेस्ट खालामदोंमोन आङो गामिनि मानसिखौबो होननानै दे आफा होमबा दा बेबो रायजोआबो गामिनि गावबुरायाबो जेबो खालामनो हायानो हौवानि खोथा मोनाबा होमबा बे भिडिअआनो आंनि थाखाय प्रुफ जानानै थागोन नोंसिनि खामानि बायदि सोलिला बेयाव नोंसोर दा बेयाव लेंहरबाबो आं बेयाव सैमा फाग्लि नङा आं बेयाव दैखोलांनो नोंसोर फैबाबो आंखौ लोगो मोनफैयो ना लोंफैया बेखौ खुनु गोरोन्थि गैया भिडिअखौ नुनानै नोंसोर गोदौनो नांला आं टाइम होदोंमोन जायनि थाखाय आं सिरि थादोंमोन जायनि थाखाय आं दिनैसिम भिडिअआव फैयाखैमोन ओमफ्राय नोंसिनि गरमा बेयाव सोलिनाय नङा दा गरमा बैयावनोमोन सम होनायाव नोंसोर मावनांगौमोन सम बारबाय आंनिबो सम फैबाय नोंसिनि बेबायदिजोंल' नोंसोर सोलिनो हाया नोंसिनि दमजोंल' नोंसोर सोलिनो हाया नोंथ' नोंनि निजा नों गाव गोसोबायदि नों मालाबाबो खामानि मावा नों मालायनि गरम मालायनि खोथा मोनबा बिराद गोदोनिफ्रायनो मिन्थिखायोना आं नोंखौ मालायनि खोथा मोनबा नोंहा एकदम देहाया बेसेबां गरम जायो दा नोंखौ बुंहरगोन आरो थुहरगोन आरो दा माखासेया जाम्बा जाबाय नोङो जेननानै थाबाय नोङो मानानै थाबाय नोङो होननानै आं रावखौबो फेजेनाखैबो आं जा आंनि लाइफआव जाबोदों जा आं मोनबोदों खस्थ' आं बुंबाय आङो बेनि थाखाय आं न' नागारबाय न' नागारनायनि थाखाय नोंसोर आंखौ समाजानो पाब्लिकफ्रानो आंखौ गाज्रि मोनबायबा मा साजा होनो हो होननानै आं बिखुं लामनानैबो होदोंमोन आं गियाखै आं फासयाखैबो आं गाबाखैबो आंखौ दाखालाम आंखौ बे खेबसे दायनि थाखाय निमाहा हो होननानै आं खुलुमाखैबो आंसो नोंसोरखौ खुलुमदों आंखौ बु आंखौ साजा हो होननानै होमबाबो आं बेबायदि हौवाजों संसार जानो हाया आं जेननानै थांखानाय नागारखानाय आं हाया आं अगालि मोननानै आं एकदम न' नागारखानाय आं हाया आङो सोरबा बिनि लोगो सोरबा बिनि जाथि खुरमाया हायोबा बेजोंनो गोरोब आं हाया नोंसोर जाफाहै बेजों संसारखौ आं हाला होननानै आं जेननानै आं ओंखारखाबाय आरो आं उनजों नायफिनगोन होननानै आं मालाबाबो थाङाखै
आरो माखासे इउटुबारफोर बुंगासिनो एकदमबारे नाम खारिया आङो एकदम सोरबा हौवानि थाखायनो बेफोरबायदिनि थाखायनो हिनजावा बिदिखायनो जौ लोङोमोननो आंना फिसाया नों जोंनि गामियाव फैनानै मालाबा सुलुन लाफैफेरदों जारिमिना माबायदि रसमाया माबायदि नों मिथिफेरदों संसारखौ सोर जादों नों जाहरदों नामा बेयाव गोजानाव थानानै दिल्ली मुम्बाइ बेंगालर थानानै नों जाहरदों आंनि संसारखौ बिदि बाथ्रा बुंफैनो सोर हौवायालाय सहायनो हागोननो दस्रा हौवाजों लेनदेन थाखानायखौ आरे सोंनानै नाय सोंनानै न'आव सोंहै जारिमिनाव दासों न'आव सोंहै न'आव बिहाव बिखुनजोनियाव दिनैसिम रसमा जारिमिना सासे हौवानि थाखाय दुम दाखाल जायोमोन नामा सोंहै आं बेखौ इसेबां गोलावबो बुंनो सानला बे भिडिअआवहाय जा बुजियो बुजिग्राया बुजिखासिगोन बुजियैखौ जर जबस्ति खालामनो दरखार गैया मानो होनबा जाय बुजिया थाथों आं बेखौ बुजिहोनोबो दरखार गैया आंसो जादों आंसो खस्थ' मोनदों आंसो मिथिदों आं जादों आं गोरोन्थि मावदों आं भुल मावदों आरो बे फटकनि सायाव रियेल फटका बे नुदोंना नुवाखै रियेल फटका बे ओमफ्राय बेखौ इडिट बानायबाय सोरनि आखल जाखो बियो सोरनि नोंसोर मासिबां गाज्रिखौ नागिरो माने रसमानि दाबो गाज्रि भिडिअ गाज्रि भाइराल फटक फैयासै नालाय नोंसोरो जमगासिनो माने ओमफ्राय मोनथारासै नालाय इडिट बानायबाय सिनायखायो नोंनि इडिटखौ बबे माबाजों बानायो बबे एप्सजों बानायो सब सिनायो एथ' मोजां फटकखौ नों बिदि लांदां बादां खालामफैबाय लाजिनाय मोनाखै आरो मा खर'आव मेलेम दंना गैया आंहा खर'आव मेलेम दंना गैया बे लांदां फादाङाव खामसालियाव बिदि फटक दारलाबायनानै सोरनोबा शेयार खालामनो फाग्लि जादों नामा आङो सोलेरा नोंसिनि ना आंनि सोलेरखौ बेयाव ओइलाम बाहायनो एलाराम बायदि मोनदों नामा जाहाथा मानसि नङा आङो मिथिबाय आंजों जाहाथा मानसियाबो रायलायनो हाखाया दिनैसिम ससियेल मिडियायाव ओंखारग्राबाबो जाहाथा मानसिया आंजों कन्टेक्टआव थानो हाया मानो आं बुरै जानो हागौ आं बयजोंबो मिलाय जानो हागौ होमबाबो आंनाव मोनसे गियान दङ मोनसे मानसिजों माबायदि सोलिनांगौ माबायदि एंगेलजों सोरबायदि मानसिजों माबायदि सोलिनांगौ आंनाव गियान दङ मिथिबाय बेबायदि दा खालाम जुदि बेबायदि गाज्रि भिडिअ इडिट खालामनानै नोंसोर गावबा गावनि पेजआव आपल'ड होबाय थादोंना बांसिन हिनजाव मानसिखौ नुदों दे दाबो स्क्रिनशट खालामना होदों आं नै बिदियाव नुलाबायदों आङो बिसोरो गावसिनि फेसबुकखौ सामलायनानै दोनदों थाइसे थाइनै फैसा मोनगोन होननानै नंगौना नङा फुं बेलासि सामफ्रामबो फट' होयो जानाय लोंनाय हो नोंसिनि भिडिअ नोंसोर हो नेचारेल माबा माबि दंफां लाइफां खेबनानै होयो ना मायो हो नाथाय सोरबा हिनजावनि बिदि गाज्रि भिडिअ नंथारैखौ इडिट बानायनायखौ नोंसोर गावबा गावनि पेजआव होनानै गावबा गावनि पेजखौ गुबुंले दा खालाम गोसो जायोबा आं नोंसोरखौ एक्सन लानो हायो एक्सना मादै नोंसिनि चेनेलखौ नोंसिनि पेजखौ आं स्ट्राइक हरनो हायो मानो होनबा आंनि निजा फट'खौ नोंसोरो जानला मानला खालामदों आं स्ट्राइक हरनो हायो नाथाय आं हराखै आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामदों दा हो जुदि नोंसोर नोंसिनि पेजजों फैसा जानो लुबैदोंबा आरो जुदि नों बबे मोनसे पेजखौ स्ट्राइक होनो जों होबाय थागोन होननानै सानोबा बे नोंसिनि अहंखार आंहा बेयाव बुंनांगौबो गैया थेवबो आं बुंदों मानिया बे नोंसिनि खोथा मालाबाबो बिदि इडिट बानायनाय हिनजावानो हिनजावनि प्रब्लेमखौ बुजियै जानो नाङा नंमारगौ बाथ्रायाव दंमारो हिनजावानो हिनजावनि सुथुर होननाया दिनै नुबाय बांसिन मानसियानो हिनजावानो रंजानाय लागासिनो फेसबुक स्टेटास स्ट'रिज दोनै मा मोनखो फैसा मोनबाय नामा फैसा मोनबाय आरो होनो नालाय हो गांलाबाय हो मानो स्टिकार होबाय थादों इडिट बानायनायखौ मिन्थिनानै गिनानै होदों नामा मेलेम थानांगौ मानसिनाव एसे आंसो पापि जानो हागौ आंसो गाज्रि जानो हागौ नोंसोरथ' गाज्रि नङाना नोंसोरथ' अगियान नङाना नोंसोरथ' गियान गोनां नोंसोर मानो बिदि मावखो होमबा आं पापि आं अगियान आं साननो रोङै आं लेखा फरा रोङै जाम्बि गामि सिंनि आं जाम्बि नोंसोरथ' सियान ना नोंसोरथ' मोजां संसार जादों नोंसोरथ' बुजियोना दिनै मानो बेफोरबायदि खालामखो बुजायदो आंखौ मानो गाज्रियाव गाज्रि थांफाखो नोंसोरलाय आरो बे फटक बेंगालराव थानाय बे फटकनि सायाव बिराद नानानथा पस्ट लिरनानै होगासिनो दङ मानसिफोरा ओंखामसो जादों आं बे फटकआव ओंखाम मा गाज्रि नुखो मानसिफोरा खालि मेगना गाज्रिजोंल' नायदों नालाय गाज्रि बिदि
ओंखाम जादों बे आदामोनहा ओंखामखौ जाहोखांजोब्बाय आं बिसिनो गासिबो बिसोर 6 जन ना 7 जनमोन जाहोखांजोब्बाय जाहोखांनानै आं जाबाय लास्टआव आं जायामोनबो बिसोर बुंबाय थादों जादो होननानै हरनि 2टा 3टा जाबाय जाबाय आं गावसिनि सिगाङावनो जिरायनानै जाबाय बिसोर फट' खेबबाय मानो खेबखो जारिमिना बिहरदों प्रुफ बिहरदों प्रुफ बिसोर खेबदों खेबनानै दा हनै गावसोरनो फट' खेबबाय गावसोरनो बिदिनो बिसोरबो ग्रुपनि ज' मानसि नालाय रावनिबो गोसोखौ रावबो हमनो हाया जाय मानसिया बे फट'खौ खेबदों बिनिफ्राय बे भाइराल जाखायाखै बियो दोनदोंबो खोमा स्टेटासफोर दोनदों खोमा बिनिफ्राय स्क्रिनशट हनै लिलिलाला जालांबाय बेयावथ' जेबो गाज्रि गैया आं गाज्रिबो बुंनो साना गाज्रि फट'आनो नङा बियो ओंखाम जानाय फट' जास्ट नोंसिनि नोजोरा आंनियाव गाज्रि गोग्लैखाबाय नालाय न' नागारनानै थांनायखाय गाज्रिजोंनो नोंसोरो लांबाय पस्टआवबो नोंसोरो लिरनानै होबाय गाज्रि आरो बे आदाजों आखाइ हमलायनाय फट' आखाइ हमलायनाय बियो अखानायै जेब्ला आंनि रुमनिफ्राय ओंखाम जायै लोङै थांबाय अखानायैहाय बिसोरो अखानायैबो आं फैयाखै अखानायै टिकेटआ केन्सेल जादों अखानायैसो फैदों अखानायै फुङावसो बे आदानावनो सासे आदानावनो सानाव ओंखाम जाबाय ओमफ्राय मोनायाव बुंबाय मा दिनै जोंनाव जाफैदो आं जाहोनसै होननानै सासे आदाया लेंहरबाय बिसिबसे बिसोर ज' थायो मोनसे बिल्डिंआव बरफफोर गोजा लेंहरबाय नालाय थांबाय जानो थांबाय संबाय नायै बेदरै ओंखाम ओंख्रि बेयावबो हरनि 1टा 2टायानो जाबोदों खोमा जाबाय लोंबाय रायलायबाय बेयाव फटक लाबाय गावस्रा एसे जौ लोंबाय फटक लानो आंनि मबाइलावथ' रावनिबो फटक गैया आं लायाबो आं मबाइलखौनो दिखाङा आं खेबजायाबो गावसोर खेबजाबाय गावसोरनो फटक लाबाय फटक लानि दे होननानै फटक लाबाय जेबोथ' गाज्रि गैया फटकआव बे आदाया होनबाय दे आखाइ हमलायनाय फटक लानि होननानै आं होमबा ओंखाम जाखांनानै ओंखारबोबाय गेटआवनो आखाइ हमलायनाय फटक लानो दे होननानै आखाइ हमनो होनबाय आं ओमफ्राय बिदि होनबा औ आखाइ हमनि होनबाय बे फटकखौ सोर खेबदों बे आदानि हिन्जावआनो खेबदों बे बाजैयानो खेबबाय नुखादोंना बाजैया बेनो आरो फिसाजोआ बिनि फिसाजोआ बे खेबबाय आखाइ हमनायावलाय मा गोरोन्थि जाखो नोंसोरो ओमफ्राय बुंबाय मा रसना खारनाय हौवाया बेनो बे नोंसिनि बाहासन माथो बुंबावनो आरो सोरखौ बुजिया सोमजिया नोंसोरो एकदम दारिबो मिथिया खमाबो मिथिया जाहा थाहा बाथ्रा बुङो बेथ' संसारनि माबाखा आं बेखौ जेबो बुंला बुंबाय थादो नोंसोरो मा बुङो नाथाय आंनि बुंनांगौआ आं बुंबाय आं नोंसोर मिथियैखौ आं मिथिहोबाय जाय मिथिनाया मिथिखासिगोन आरो नैबे फट' जेब्ला जोङो गुवाहाटियाव सफैयो आदाया आंखौ सासे बेंगालरनिफ्रायनो दोनफैदों जेब्ला जों गुवाहाटि सफैयो बे आदाया होनबाय दे मोनसे सेलफि लानोसै मानो होनबा बिसिना प्रुफजों खामानिया थांनांगौ मानसिखौ दैथायहरबाय जेब्ला न'खरनिया रिसिभ खालामनो मोनदों ना मोनाखै गोदाव सोराव जाबावगोन नामा बेखौ बिसिनाव गिनाय दं मानो होनबा रिक्सा बिसिनियाव थागोन हमनानै हरबाय लामा ससेनिफ्राय मानो गोदाव सोराव होननानै बिस्रा गिनाय दङ बेनिखायनो मा जों गुवाहाटि सफैबाय होननानै मोनसे फट' सेलफि लानानै बियो गावसिनि ग्रुपआवहाय फाथायहरबाय खोमा बे फट'खौ बे फट'आबो नै ग्रुपनिफ्रायनो भाइरेल जाबाय मोजांसो माथो गाज्रि बेलाय बेबो मा बे गुवाहाटियाव आरो दोनफैनायाबो मा बेबो सोरबा इउटुबारनि थाम्बनेइलाव जाहैबायनो रसमानि सेकेन्ड हासबेन्ड थाम्बनेइलाव बेफोरबायदि लागायाबा फैसायानो फैया नामा नोंसिना आर्निं जाया नामा मानसिनि लाइफखौ सानग्रोनांगौ संसाराव मा जादों बेखौ सानग्रोनांगौ दिनै आंनो नोंसिनि सिगाङाव खुगा बेखेवफैयाखैमोन नानानथा नोंसोर बाथ्रा बुंबाय बुंजाबायबो खोनासंजाबायबो आं बुंजागोनबो आरो नोंसोरो बे भिडिअखौ नुनायनि उनावबो नोंसोरो मा बुंलांगोन बेखौबो आंहा दंखायो नाथाय रावनिबो भिडिअआव आङो रावनिबो भिडिअ होनायाव आं रिप्लाइ होफिननांगौनि दरखार गैया आं होआबो होनायबो नङा नमस्कार आं होआ आं सिगाङावबो बेबायदि आं होबोखायाखै आरो आं इयुनावबो होलांनाय नङा जा बुंबाय बेनोसै आरो